अहंकार आरो गावनि गोसोखौ हमथानो हायै माखासे गावनिल' सानग्रा मानसिनि थाखायनो धोरोमखौ लानानै समाजाव दाङाबाजि सोमजियो आरो बे दाङाबाजिनिफ्राय जोङो हारिखौ रैखाथि खालामनोब्ला धोरोमखौ जोङो एक्सट्रा दोननानै समाज दानायनि बेबस्थाखौ जोङो सानखांनांगोन आरो बेनि थाखाय साफ्रोमबो लेखा गोरों जानांगौनि गोनांथि फैदों। लेखा रोङै मानसिनि गेजेराव धोरोमखौ लानानै बिस सोनाया गोरलै, जायनि जाहोनाव लेखा रोङाबा बेफोरनिफ्राय जों गाव गावनो आन्ज्रायनानै थानो हायो। बेफोरबायदि थासारिया जोंनि बर' समाजाव दाजाथों, बेखौनो अबंलावरिनिसिम आर'ज खालामो। दिनैनिफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारि लानानै बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बानजायनायाव बा BBCAनि बोसोरारि खुंगा 98थि जथुम्मा सोलिदों। बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि गेजेरजों दुलाराय मुलुगाव सान्थि फोरबो जिसुनि गेजेरजों फैनो हाथों, बर' समाजनि गेजेराव खौसेथि फैनो हाथों, बेफोर गासै हाबाफारिखौ लानानै इसोरनिसिम आर'ज गाबनाय खावलायनाय जोङो बिटिआरनि जानानै BBCA कमिटिनिसिम खावलायदों। गतिके बर' समाजखौ गोजौ बिथिङाव जुदि जौगाहोनोब्ला बर' हारिनि गेजेराव थानाय गासैबो धोरोमखौ लाफानानै जों जथायैनो आखाइ हमलायनानै आवगायलांनांगोन। होमब्लासो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन आरो बेखौनो दिनै मोनफ्रोमबो धोरोमनि बर' फिसाफ्रा मिजिं खालामदों आरो थुबुर जानानै सावरायलायदों आरो जोङो आवगायलायदों। दिनैनि जा हाबाफारि, बे हाबाफारिया बिब्दिनो। धोरोमखौ लानानै दाङाबाजि थासारि सोमजिनो नागिरदों। अहंकार आरो गावनि गोसोखौ हमथानो हायै माखासे गावनिल' सानग्रा मानसिनि थाखायनो धोरोमखौ लानानै समाजाव दाङाबाजि सोमजियो आरो बे दाङाबाजिनिफ्राय जोङो हारिखौ रैखाथि खालामनोब्ला धोरोमखौ जोङो एक्सट्रा दोननानै समाज दानायनि बेबस्थाखौ जोङो सानखांनांगोन आरो बेनि थाखाय साफ्रोमबो लेखा गोरों जानांगौनि गोनांथि फैदों। लेखा रोङै मानसिनि गेजेराव धोरोमखौ लानानै बिस सोनाया गोरलै, जायनि जाहोनाव लेखा रोङाबा बेफोरनिफ्राय जों गाव गावनो आन्ज्रायनानै थानो हायो। बेफोरबायदि थासारिया जोंनि बर' समाजाव दाजाथों, बेखौनो अबंलावरिनिसिम आर'ज खालामो।